दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। दिनैयो 2024 मायथाइयाव आसामाव जि आसाम सिभिल सार्भिस पास खालामनाय सा 82 सा पास खालामग्रा सुबुंफोरखौ दिनै बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव गिबि खेबनि थाखाय बेवहाय ट्रेनिंनि जि राहा बे ट्रेनिंनि राहाखौ खालामनाय जादों। आरो एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेज बे एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव सुक्ति जानाय जि बिटिआर बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बेयो मोनसे दफा दंफायोमोन। आरो बै हिसाबैनो बेनि उनाव सरकार दाखांनायनि उनाव बिटिआरनि गाहाय बिथां प्रमद बर'नि नाजानायाव दिनै 2020 मायथाइनि उनाव दिनै 2024 मायथाइ बे खम समनि गेजेराव माने एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजा बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजा बेवहाय जाफुंनो थाखाय सम्भब जादों। आरो बेवहाय गासै आसामनिनो 2024 मायथाइयाव पास खालामनाय एससिएस बिथांमोना बेवहाय ट्रेनिं लादों। आरो बे ट्रेनिंआव गाहायै 6 शेड्युल ओनसोलाव बेनि जि खुंथाय बे खुंथाया माबायदिहै जायो बेनि सायाव फोरोंथाय होनाय। आरो मोननै राव, मोनसे जाहैबाय बर' राव आरो गुबुन मोनसेया जाहैबाय मिसिं राव। बे बर' आरो मिसिं रावनि सायाव बेवहाय फोरोंथाय होनाय जागोन। आरो बेखौ मोनथाम जि आयदा बे मोनथाम आयदाखौ लानानै दिनै क'क्राझार बिटिआरनि बड'लेण्डनि क'क्राझार ओनसोलाव थानाय बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ जि स्टाफ कलेज बे स्टाफ कलेजाव बेखौ होनाय जागोन। आरो बेनि गेजेरजों नुनो मोनदों बे बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथां प्रमद बर'नि जि मोनसे लुबैनाय जि मोनसे सिद्धान्त बे सिद्धान्तआ दिनै मोगथां जादों। बेयो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय बेयो जोबोद गोजोनथाव खौरां। दा बे हिसाबै फैबाय थानाय समाव बेखौ मोनसे जौगा महरजों लांनो थाखाय नैबे आथिखालाव बिटिआर सरकारा बेनि सायाव खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। आरो बे बिटिआर सरकारा बेखौ मोनसे गायसंथाय हिसाबै मोनसे फसंथाय हिसाबै बेखौ लांनायाव दिनैनि जि मोनसे हाबाफारि बे हाबाफारिया जोबोद मोनसे गोजोनथाव, जोबोद मोनसे माने बेयो पजिटिभ मोनसे इनिसियेटिभ होननानै जों बुंनो हायो।